आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनो लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि गोदान भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना हो। भिडिअखौ साबस्क्राइब खालामना थाबैनो 1K खालामना होदो। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअ देलायनो नागिरदों आरोना, ओमफ्राय मेकआप गैया। मेकआपनि बायदि देलायनानै दिन्थिनोसै। माजों मा खालामो बिदिब्ला नायलांबाय थादो आरो लोगोफ्रा। जेबो मेकआप गैया, मोनथाम। बे लटासनि क्रिम, ओमफ्राय नैबे हिमालया राजानि पाउडार्स दे। देलायनोसै बिदिब्ला। ओमफ्राय नैबेयो राजानि खाजोल। नैबेयो राजानि खाजोलसो आरोना। ओमफ्राय मेकआपनि बायदि देलायनानै देखायनोसै आरोना। मोजां नुयोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो। बिदिब्ला देलायनोसै, स्टार्ट खालामसै। खाजोल फोनसै दे। दायो खाजोल फोनबाय आरो नै। राजाया नुदों बांद्राय गोसा रायलायनो हाया होनदों। जानुबाय दा। पाउडार एसे लगायनोसै। क्रिम ल'सो फोनदोंमोन एसे। आखाइयाव नांलाजोब्बायसो नै। मोखाङाव ओरै देरनासो लांबाय। अरे बाबा। दायो पाउडार लगायनोसै आरो नै। खानायाव बिबार लाबाय आरो एसे। राजाया नुदों आरो ना। ओमफ्राय दायो आंहा आरो गोसोमसो नांजोब्बाय। देलायनो नागिरनाया नै गोसोमसो नांबाय आखाइयाव। मोखाङावबो नांबा गैला। क्रिमखौ लगायखांखाबायमोन आङो। ओमफ्राय पाउडार लगायबाय आरो दायो। दायो लिपस्टिक लगायनोसै नै। आंना गोसथोन फिसाथार लोगोफोर। एसे डिजाइनाव मोजां जागौमोन ना लोगोफोर। नै दायो लिपस्टिकखौ एसे मोखाङाव फोनबाय आरो। मेकआप गैया नालाय। ओमफ्राय एसे गोजा जारौ नुनायनि एसे लिपस्टिक फोननोसै आरो। एसे मोजां नुबानो लाग्रोदो। जाबाय दा। मेकआप बायदि नुदोंना नुवाखै नायदो लोगोफोर। खेला गानसै आरो दायो। गस्ला गानसै। सिम्पल मेकआप आरो मोनसे। मोजां नुदोंना नुवाखै लोगोफोर? आं दायो दख'ना गानसै आरो दख'ना गाननानै देखायनोसै नोंथांमोननो। माबायदि नुखो लोगोफोर आंनि मेकआप खालामनायखौ? मोजां नुदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। आरो थाबैनो 1K खालामना होदो लोगोफोर। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय।